27 जानुवारिनि जिथुनाखि पिच एग्रीमेंट गोजोन गोरोबथा बे एकर्डनि बायदियै दफा बायदियै जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबबाय। बे बाथ्राखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोनथिगौ। बिनिखायनो 2020 मायथाइनि बिटिआर इलेक्शना लांगोना मोखाङाव फैगासिनो दं एबा खाथि सौफैगासिनो दं। बिनिखायनो रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां सोंथि, गोबां सोंलु, मानोना एबारनि इलेक्शनाव जोङो आसामनो भट होनो मोनगोन ना बिटिआरनो भट होनो मोनगोन। थ' नोंथांमोना नै फैगौ इलेक्शनाव आसामाव होगोन ना बिटिआरआव भट होगोन, बेखौ मोनसे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोननि गोनो गोथो साननाय बेखौ आङो क्लियार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन, अब्ला नोंथांमोनाबो थारैनो बुजिनो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो हारिनि गोबां बिथिंफोरखौ लानानै खामानि मावबोदों, सोमावसारबोदों, रायजो जाबोदों आरो दिनैसिम बर' माहारिनि गोबां जेंनायानो सुस्रांजाबाय। दा बे गोलाव समनि बर' माहारिखौ दानायनि जि मोनसे जांख्रिखांनाय, जि मोनसे रिभलिउसन, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम जायगा आवग्रिनानै दङ। दा दिनै बिश्वनाथ जिल्ला एबसु बिथांमोना मोनसे समाव सनितपुर बिश्वनाथ जयै दङमोन, दा बिश्वनाथ जिल्ला जाबाय। दा बिश्वनाथनि सिङाव जिखिनि हा हुनि जेंना, फ्राय बेयो जोबनायनि फारसे फैबाय। स्कुलनि जेंना, गुबुन जेंना दं, बेखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो जेसेबां बर' फिसाफोर बेवहाय रायजो जानानै दङ, बिथांमोननि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बिथांमोननि गासैबो दैदेनगिरि आरो आफादा अरायसम गोख्रों जानानै थाथों आरो हारिनि जेंनाफोरखौ आरोबाव सुस्रांबावनो हाथों, आं बेखौनो हास्थायो। मिशन सुपार 50 जोबोद पपुलार जादों, बयबो बेखौ हास्थायदों। दा ओंखायनो जिहेतु जोंनि बर' फिसाफ्रा, बर' सुबुं अनजिमाया बिटिआरनि सिङावबो गैया, बाहेरावबो दङ। दा ओंखायनो सारा आसामनि जाहाथे बर' फिसाफ्रा बेवहाय बाहागो लानो हायो, बेनि थाखाय जोङो बे सुपार 50 बेखौ सुपार 100 खालामनाय जागोन आरो 50आ बिटिसिनि थाखाय, 50आ बाहेरनि जिखिनि गाव अन्तर्भुक्त হৈছে এইখিনি গাঁও পঞ্চায়তত নাহিব, যিখিনি অন্তৰ্ভুক্ত হোৱা নাই সেইখিনি পঞ্চায়তত আহিব। আৰু বিটিআৰ যেহেতু ইলেকশ্যন 25 আমি কেন্দ্ৰতো UPPL BJP আছোঁ, ৰাজ্যতো UPPL BJP আছোঁ আৰু কাউন্সিলতো UPPL BJP আছোঁ। গতিকে 2025 ইলেকশ্যনত আমি একেলগে কণ্টেষ্ট কৰিম, তেনেকুৱা এটা চিন্তা আছে। কিন্তু আলোচনা এতিয়ালৈকে হোৱা নাই, পিছত আলোচনা কৰিলে আপোনালোকে